गौदुलि गामिनि सेंग्राफोरा सोर सोर आखाइ दिखांनायसं प्राय गासिबो गौदुलि गामिनि नामा हाबा जानायसो नामाथाय जानाय नङा ना थिगैनो दं होमबा आं आरो गिखोमागासिनो दं एसे मोजां मोजां सेंग्राफोर हाबासो जाखो ना माखो आच्छा हाबा जायाखै गार्लफ्रेन्डथ' थाथारगोन इसबा हरलाय वाट्सएपआ नायनांदानो वाट्सएपखौ खिन्थु रावबो देखायनो हाया बेखौ आं बुंनो हागौ 100% सियर ना अ बा जेबो नङा आंनि थाखाय गासिबो एखे दा बयबो रंजाबावगोन दा जागोन दे बाजैखौ लांबा माबोरै बायना होफैनो नङाथे अ दा आं मिथिबाय आरो नोंथांमोननि जायगानि सेंग्राफोरा देलायग्रा बेसादफोरनि मुंखौ मिथिजोबखायो सिख्लाफोर टेनसन गैला दे लायोबा लानो हासिगोन बिथिं थानायखौ मोजां नायनानै ला मोजां मिथिजोबगौ बिथांमोना ओके दानिया रोजाबनोसै
गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों